खालि खिथुल' देखायो सोर साबेसेनि खिथुखौ नायबावना गाव एबारबा हले निउ इयाराव लंथं लंथं मोसामारसिगोन नामालाय हो लंथं थानायनि जुगा फैलायबाय लंथं थानायनि जुगा फैलायबाय गोदो लंथं थायोमोन नामाब्रा आंबो बै समावनो जोनोम जाबा हामगौमोन लंथं थानायफोरखौ नुगौमोन आरो गावबो थानो मोनगौमोन थ' सिख्लाफोर जाबो मोसानोसै दखना फैखो अ सिख्लाफोरनि नङा होनदों नामा बे मेथाइआ हाबा जानाय हिनजावफोरनिसो होनदों होद सिख्लाफोरनिबा जोंबो मोसागौमोन र' नायग्रोनांगोन बेबो सिख्ला नङादां हाबा जानायसोदां आरो नेक्स्टखौ नायबावनि र' एबो सिख्ला नङा लोगोफोर एबो हाबा जानायसो जेब्लासिम सिख्लाफोरखौ मोसानाय नुवा अब्लासिम जोंबो मोसाया दखना फैखो जों हले दखनाखौल' एकदमबारे गोजौसिम फैखोनानै मोसाखागोन सिख्लाफोरखौ मोसानाय नुबाथाय बिदि आदा खावस्रा देखायलाय दोनलाय देखायहां माहां इदि खालाम आरोना जोङो आदा खावस्रा देखायहां खालामबा बै सिंग्राफोरा इदि नायो खायफा नुबा मेगनफोरा गिदिर जायोना उनावहाय नुवाबाथाय बिसिना मेगनफोरा थल' गगोन बिनि थाखायनो दखनाखौ बोखोखानानै मोसानांगौ बिसोरबो नुनानै एसे गोसोआ स्रां मोननाय बायदि थाङै थुङै फैलायबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय थाङै थुङै फैफिनबाय मादै नोंनिखौ नायजानाय नङादां नोंना एसे अयनाय बेलेग जाथारो नायजानाय नङादां मादै माबा माबि नुलायलांसै नोंना हले एकदमबारे देखायबारसिगोन नोङो जानाय नङा बे मेथाइआनोथ' सिख्लाफोरनि नंगौना नङा खालि जेसेबांखि मोसादों हाबा जानाय लंथं जुग मेथाइ फैनानै एकदमबारे खायफा रिल्स बानायनानै मोसा मोनग्रा बर' आइजोफोर हाबा जानाय बाजैमोन फेमास जाबाय हले बिसोरो बिसिनि सिगाङाव सिख्लाफोराबो फेल जानानै थालांबाय मारैदि लंथं जुग मेथाइखौ बरनखो एकदम फेमास जालांबाय दे जानांगौसो आरोबाव लास्टखौ नायबावनि लास्टखौ दखनाखौ बारा फैखोनाङा बोरैबा जायो सेंग्राफोरा बिनि थाखायनो दखनाखौ बारा फैखोना सेंग्राफोराल' नङा हाबा जानाय हौवाफ्राबो जायो बिनि थाखायनो दखनाखौ खोबजोब बुरिया ग्लोब खोबनानै मोसा होद जाना नङालै सिख्लाफोरखौ मोसानाय नुमाराखैलै खालि हाबा जानाय हिनजाव नेक्स्टखौ लास्ट नायनोसै ओमफ्राय नायला जोङो बे लास्टखौ जुदि सिख्लाफोर मोसायोबा जोंबो मोसानोसै नङाबाथाय मोसाला जोङो लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मर्दान जुग खालि खिथुल' देखायो सोर साबेसेनि खिथुखौ नायबावना आरो लंथं होननानै खिथुखौ द्ला देखायबाय थायो गावसोरा जों सिख्ला मानसियानो नायनो बोरैबा मोनलायलांबाय आरो बे हौवाफ्राथ' आरो माबायदि मोनदों बिसोरसो मिन्थिसिगौ जानाय नङालै नुमारासै सिख्ला मानसिफोरखौ मोसानाय खालि माबा मा होनबावनो आरो नोंथांमोना बुजिदो आरो एसे एक्सुवेलि सिख्लाफोरा मानो मोसामारासै बे मेथाइखौ ना लाजिबाय सिख्लाफोरनाव लाजिनाय थायो होननाया नोंमारगौ खोमालै हाबा जानायफोरा लाजिया होननाया नोंमारगौ खोमा बे मेथाइखौनो नायनानै नोंथांमोना मा होनो बिजिरना नायदो गाज्रि दामोन बाजैमोन आब'मोन मादैमोन नोंसोरो बिदि मोसाबाय नालाय सिख्लाफोरखौ मोसानाय नुवासैना रावखौबो बिनि थाखायनो एसे इदावबाय आरोना आंबो गाज्रि दामोन एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बुंदों नोंस्राबो बांसिनसो फेमास जागासिनो नालाय आं नुगासिनोखा दे फेमास जानांगौ खालि सिख्लाफोराल' भाइरेल जायै फेमास जानांगौ नामा ना हाबा जानायफ्राबो फेमास जानांगौ लागाय मोसा जायनो बे मेथाइखौ लिरदों बे मानसिखौ खाथियाव मोनबा गुगुरु खुलुमगौमोनलां गय फाथै होनानै बरिया मेथाइ बर'ना होबाय नों खिन्थु बाजैमोननो लिरग्राखौ होनदों आङो सिंगाराबो बरिया खनखाबाय जेन हक बरिया जादों मेथाइआ लागाव एबारबा हले निउ इयाराव लंथं मोसामारसिगोन नामालाय हो खायफा मानसिफोरा दे मोसादो गोदान बोसोरावलाय आरोना जेबो नङा मोसानांगौल' उल्था फुल्थाल' जानाङा लागावबाय था जाय बाजैमोनखौ आब'मोनखौ मादैमोनखौ भिडिअ बानायदों एकदम दुखु दामोनलै निमाहा बिबाय खुलुमनानै दुखु मोनदोंबाथाय बुंहरबानो जाबाय आंखौ दुखु मोनदोंबाथाय नोंथांमोनाबो बिदिनो मोसाबाय नालाय बिनि थाखायनो आंबो बानायबाय भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों फेमाससो जासिनगोन दुखु दामोन गाना हले बरिया हिटखा
एकदमबारे नोंसिनि थाखाय बुरिया बानायनानै होखाबाय रावबो मा होनो दुखु दामोन दै एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायदों आरो खनसे होनबावबाय आं थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदान नायदोंबाथाय साबस्क्राइब खालामना हो आंनि इउटुब चेनेलखौ नंगुमैखौ नायनो लुगैदोंबा आंनि इउटुब चेनेलखौ थाब 50K खालामना हो देखायगोन आङो बिनि थाखायनो 50K थाबैनो कमप्लिट खालामना होबानो जाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय बाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना मेगन सालायनानै लाब गैया गासैबो खर' गोसोम नुनाय माने खुरमा जाथि बंस होनखादों बिनि थाखायनो सापर्ट खालामलायबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय बाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय